गिबियावनो बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावबाय खुलुमबाय दिनै जोङो डिमाकुसिनि नैबे सत्रआवहाय UPPL वुमेन्स लिडारशिप मिट लादों बेहाय जोङो गासै दरं उदालगुरि लकसभा समस्तिनि सिङावहाय जेसेबां ब्लक दङ BTCनि जेसेबां समस्ति दङ BTRनि 16टा समस्ति दङ बेनि गासिबो जोंना सेन्ट्रेलनिफ्राय बा जोंहा नैबे जिल्लानिफ्राय आरो ब्लकनिफ्राय प्राइमारिनिफ्राय बुथ कमिटिनिफ्राय जेसेबां जोंनि आइजो दैदेनगिरि बिथांमोना बाहाय नुजाफैदों दिनै जोङो वार्कशपनि मोनसे हाबाफारि लादों आरो बाहाय जोङो फैगौ लकसभा इलेक्शनावहाय जोङो आइजो हिसाबै माबादि मावनांगौ बिनि साखाफारा जादों जोंबो UPPLआ नेडानि मोनसे अंश जेरखम जोंना क'क्राझार लकसभा समस्तियाव अलरेडि एनाउन्स जाखाबाय जे UPPLआ निफ्राय बिजाथि होनाय जागोन नेडानि जानानै आरो थिग बेबायदिनो दरं उदालगुरि जिल्लायावहाय BJPनिफ्राय बिजाथि होनाय जागोन जिहेतु जोंहा माने मोनसे नेडानिनो जोङो गासिबो माने पार्टिया नेडानिनो मोनसे पार्ट हिसाबै जोङो दरं उदालगुरि जिल्लाखौबो माबादिहाय जोङो UPPLनि आइजो दैदेनगिरि जानानै देरहासार खालामनांगौ बिनि सावरायनायखौ दिनै जोङो लादों आरो लोगोसे जोंनि आइजो दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै जोंहा प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा UPPL BJP GSPनि बे दैदेननाय सरकारा गोबां आइजोफोरखौ मान सनमान होनानै अननानै बा जोंनि रोंगौथिखौ माने मिथिनानै स्कप सुबिदा होदों आइजोफोरखौ जौगानायनि सुबिदा होदों बेनि सावरायनायखौबो जोङो लादों गोबां आसनि आइजोफोरनि नामाव होदों बेखौ जाहाथे जोङो माबादि साबसिन हामसिन जोंनि समाजाव लांनानै जोंनि पाब्लिकजों रायजोजों जों माबायदि रायजोखौ सेवा खालामनो हायो बिसेसकरि जोंनि आइजोफोरनि माने गेजेरावहाय मारैहाय जोङो सेवा खालामनो हायो माने जोङो जौगानो हायो बयनिबोसिम बयहाबो जाहाथे उन्नयन जायो बिनि थाखाय जोङो बाहाय सावरायदों बे समावहाय नुनो मोनदों जिहेतु BTR आसाम सरकारजोंनो समानहै BTR सरकाराबो गावनो बिथांखि लन्च खालामनानै गोबां आइजोफोरनो बेबायदि बिथांखिखौ रानना होनाय मोनदों जेरैहाय अनसाय बिथांखि बा बेबायदिनो बायदिसिना बिथांखि बे समावहाय आइजोनि जानानै नोंथांमोननिफ्राय माबायदि मदद होगोन UPPL सरकारखौ थांना थानायनि बेलायाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आइजोनि जानानै दिनै माइनाव सोरां बिथांखि अनसाय बिथांखि आइ अनसाय बिथांखि बा जेसेबांखिनि मिशन होदों सेरिकालचारानो जा हेन्डलुमानो जा पिक मिशनानो जा गड मिशनानो जा बा कमिउनिटि हेपिनेस बा गोजोन जे बाहाय जोंहा माने गोजोनखौ जोङो बाहाय गोसार होनांगौ बेहाय गासिबो आइजोजोंनो लोब्बा दङ दा बेनि थाखाय आइजोफोरखौ बे पलिसियाव जौगानायनि पलिसियाव लानायनि थाखाय जोङो जोबोद जोंनि BTR सरकार प्रमद बर' सारखौबो जोङो जोबोद गोजोननायखौ बावदों हामलायनायखौ बावदों आरो फैगौ समावहाय जाहाथे जोङो दिनै वुमेन रिजार्भेसन बिलआबो जाखाबाय जाहाथे बेनि मोजाङै जाफुंसारो इमप्लिमेन्टेसना जाखाङो आरो BTRनि जेसेबांखिनि सुक्ति बिनि इमप्लिमेन्टेसनाबो जाखाङो बिनि थाखायबो जोङो आइजोफ्रा गासिबो गोख्रों जानानै बाहाय जोङो बाहागो लादों आरो जोङो रायजोफोरखौ सेवा खालामनोनो ओंखारदों आरो बाहाय जोङो लुबैयो बिमा जानानै जोंनि गथ' गथाया जाहाथे मोजां रोंगौथिखौ मोन्थों ओंखायनो जोङो बड'लेण्ड सुपार 50नि सांग्रांथियावबो जोङो ओंखारफायो आरो जोङो मोजाङै शिक्षाजों दिक्षाजों जाहाथे जोंनि संस्कृति खेलाफ्रावबो मोजां आवगायलांनो हाथों बा ससियेल वेलफेयारनि खामानियावबो मोजां एक्टिभिस्ट जाहैथों मोजां बिजनेसमेन जाहैथों बेफोरावबो जोङो आइजोफोरखौ जौगानायखौ लुबैयो आरो सांग्रांथिखौ ओंखायनो जोंबो हाजासेखौ जोङो थोजासेखौ होगासिनो दङ